साथाया गबाय नामा लोगो सोंनाय जों थांलाय फैलाय हर थाहैलायनाय लङा दैयाव दुगैलायनायमोन ना लोगो बावबाय लालायनाङाहाय फार्स्टआव नै हमबाय नै रायलायदो नै हेलौ नो हेल' हेल' आंखौ सिनाय लोगोना सोर जाखो लोगोनि र' नोंनि नामखौ खिथादो बे माबाना उथुदथमा ना आंखौ बावबाय मिन्थिबाय आङो भानुमथि ब्रह्मआ मिन्थिबाय उथुदथमा ना भानुमथि ब्रह्म बावबायदां लोगोआ आं थांबाय थायोमोन ना आङो नोंसिनाव सिनायबायना सिनायाखै सिनायदोंना सिनायाखै आंखौलाय दतमानिया उत्तर दतमानिया बिलोगोआ भानुमथि हो हरनैबो होनो नालाय हरनैबो होनो नालाय ओमफ्राय दा सिनायबाय दा आंखौ आङो नोंखौ गोसोखांबाय थानानै नैबे बिहामजो सिबिरानजों बेहाय एक्सरे खालायनो फैनायाव रायलायलु ओंखारलांदों आंहा बेबायदि बिलोगो दंमोन मोजां मोनलायनांखानाय दा नुलायाखिसै अबाव दं फनबो गैलाया जोंनाव गोदोनि समाव बिदि गैयामोन होनबाय नालाय बिहामजोआ दे होमबालाय आं जगाजग होना होनोसै होननानै बुंबाय लोगो होबाय दा बेलाय सिबिरानि आंनि बिहामजोना निउस होग्राया बड' निउस सिबिरानि आंनि बिहामजो गेजेर उन्दै फिसाला सानै नालाय फिसाजोआ दुइसिन हाबा जाबाय बिबो सासे गथ'नि बिमा जाबाय साबसे नोंनालाय आंनाबो साथाम ना हौवा सानै हिनजाव सासे दे ओमफ्राय दा मारै दं देहाफ्रालाय माब्रै दं बेखौनोथ' मिथिनो लुबैलायदों सिखांनो हाला दा आङो गोसोखांनानैसो आं बिहामजोजों जगाजग लानाय जादों ओमफ्राय दा आंखौ खोथा मथे अननानै जा बे माबाफ्रासो आंखौ सहाय होबाय दा नोंजों रायज्लायनोबो सुजुग सुबिदा मोनबाय गोजोननाय फैबाय दा मोखांखौ नुवाखिसै आं नोंनिखौ माया नोंनि मोखांखौ नुवासै बबाव सेरफांगुरियाव गावखौ नायनो फैदों आंनाबो देहाया बिदिनोसै गोलैनानै सिनस्रिबो देमबाय बे खामिहारा अहेबाबो मोननैबो सानानै आं दिनैसो एक्सरे खालायनो मोनदों लवार आसामाव दा आङो बेहायसो बिदि जगाजग मोनलायदों नङाबाथ' गैलाया बे फिसालायाबो बे बङाइगाव सापागुरियावनो थायो बे फिसाला गेजेरा सिबिरानिनि फिसाया दा बे फिसाला गेजेरा सिबिरानि फिसाया माबा बङाइगावआवनो इनकाम टेक्सआव इन्सपेक्टर मावो ओमफ्राय नै बावहाय सापागुरियावनो बिसोरो बिल्डिं लुनानै दङ सम सम फैनानै नायफैयो जोङो गावसोरबो थाङो
दा डक्टरनाव फैनाय माने बिसिनाव थानानै जों माबायो आरो सिकित्सा खालामो सिकित्सा खालामो थांलाय फैलाय खालामो जों ओरै हाग्रामा ब्रिजजोंसो थांलाय फैलाय खालामो आरो फिसाला गेदेराथ' बिहा सुबाइजार हाइ स्कुलनि प्रिन्सिपाल देरसिना प्रिन्सिपाल रामानन्द ब्रह्म होनो बेखौ बे सुबाइजार हरै जोंहा नेहरू बाजार दंना लोगो बे सुबाइजार हाइ स्कुलाव हायार सेकेन्डारि गोदान खुलिबायना दा बेहायनो प्रिन्सिपाल मावो बियो फिसाला गिदिरा आरो दा बे उन्दैया आं दा खिथानायानो आरो फिसाजो डिग्रि कमप्लिट खालामनानै गावसोर मोजां मोननायजों मालाय हाबा जाबाय दा सासे गथ'नि बिमा फिसाजो सासेल' फिसाला सानै आं नोंखौ नायनो लुबैदोंमोनहाय बाक्सायाव सेकेन्डारियाव मास्टार ओमफ्राय डाक्टारनो मा डक्टर बिलाय भाई फिसाफ्राबो डक्टर जाजोब्बायनो फिसाफ्रा देरलायबाय मालाय डक्टर लाइना डक्टर आंहा डक्टरखौ फरायहोनो हायाखिसै दा मालाय गावबागाव लाइन गावबागाव होसोनानै बयबो गावबागाव गसंथानो हानाय जाजोब्बाय दे हा नोंना हाथाया गबाय नामा लोगो रायलायनायाव हाथाय गबाय नामा नंदां सोंहरगारबाय आं दे आङो बोरै फैनो आं न'आवनो थांनो हायाखै सिं सानायालाय सिङानो दासो एक्सरे खालामहैबाय ना बायखो ना माखो दा रिपर्टआवसो मोनसिगोन दा उनाव फिसाला लायगोन रिपर्टखौ दा आङो जेरावबो थांनो हाला खाथि खालायावल' ओरैनो खुनुरुखुमै फिरफिलिखौनो गाखोनो गिबाय आं दा खुनुरुखुमै दा फिसाला दोनलांगोन न'आव हाग्रामा बारलांलायनांगौ जोंना थांगाबारि गामियावसो अनिताया पलासगुरियावसो गोजान ओमफ्राय नोंना मोजाङै दङ दा रुगाया सानाय सुनाय दं आरो दे सानाय सुनाया बयहाबो जाजोब्बाय आंहालाय गोदो जेबो बेमार गैयामोन ना मा आंनाबो बिदिनो बोरायबाबो आंना बोराया साइकेल सलायलायनानै सुबाइजार माबायाव नेहरू बाजाराव थांबावो फिरफिलिबो गाखोआ बियो गोरा मालाय सानाय सुनाय जेबो गैया मेगनाबो मोजाङै दं खोमायाल' एसे खमजुरि जालांबाय मानसियालाय देहालाय फिसा गोराथार जेबो जाया बेहा आंहासो जालुबाय थायो ओमफ्राय आंहा मा जाखो दा गोलैबाय थायो नालाय गोलैयैनो आङो दा बिदिनो सिं सानाय अहेब सानाय बिदि जालांबाय नङाबा जेबो बेमार गैयामोन आंनाव जोंबा रायज्लायनो थोआखै दा मोखांखौसो नुलायनाय जायाखिसै
나이공은 정말 커버 못 해가면 돼. 아예 그 시간 마보면 할라나 누라이라 아하 이 마사야 마사야면 마사야면 예 안 타봐요 타봐이네 하여 시내 누워 전나 누가 라이오만 온도 브롬호 수바이जार 하이스쿨니 बि सि टिचारमोन दा रिटायार जाबाय बियो माथो खालायबावनो जोंनि संसारा जोब्बाय नङा होनबा दा फिसाफ्रा गावसिनि संसार गावसोर जाथोंसै मोजाङैनो ग्रिं ग्रिं जालांथों बिसिनि मोजांखौ जों नुलांथों बिसिनि मोजाङानो मोजां जों बेखौनो जेब्लाबो आसा खालामो नङा होनबा दे फिसौआ उन्दै उन्दैसो जोंना फिसौआ उन्दै उन्दैसो आंनि फिसौआ बिजनियाव दाख्लै डाक्टार माबायाव थाहैदों अबाव बिजनियाव बिजनिथ' बिजनि अबे सरकारियाव सरकारियाव सिभिलाव ना अबाव सिभिलावसो दासो गोदान मा नाम बे फिसौलानि नामा माबा बिनि नामा माबा नाम फिसौलानि नामखौ बावबावबाय बैसो जाबायना गोसोआव बिजामादैना माबा महेन डाक्टार मोहेन अबेहाय मावो दालाय जावैसो हस्पिटाल गिदिरा अबेहाय हस्पिटाल गिदिरा मावो बेथ' हस्पिटाल गिदिरानोथ' अबेहाय हा हस्पिटाल गिदिराव क'क्राझाराव मेडिकेल फुलस्रि एसे थांनो रेडि दङ जागोन दा गंलायलांबाय बे बाजैया थाङानो आरोखि दानो दे होमबालाय दोनथ'नोसै दे लोगो दे 3था 4थायावसो थांगोन गानखाबाय नै दे 12थायावनो गानखाबाय मा होननांगौ दे बिदिखौ गोजोनसै नुलायाखिसै हा नुलायाखिसै लोगो दिन्थिं रायलायखानोसै आया भिडिअ कलिंबो हरजायो बिसिना मबाइला गुवार नंगौना नङा नायनो मबाइला गुवारबा भिडिअ कलिं हरजायोना मोखां नायलायनो हा जोबानो रोङा बानायनो रोङानो दे होमबालाय बिदिनो रायलायबाय थादो दे औ दे मालाबा लोगो मोनलायबायगोन खोमा खाफालाव दंबा औ दे गानखाबाय ब्रा थांखानोसै जायखिया गानखाबाय माथो जाखो